गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया आङो डिमापुर टाउननि जा नुथाय बेखौ नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। डिमापुर टाउननि आं हंकं मार्केटसिम थांगासिनो दङ। नैबे फ्लाइअभारनि हेफाजाबजों आं बारलांनानै जा हंकं मार्केट मोनगोन बेनि गासै नुथायखौ दिन्थिनो लादों। डिमापुरनि रेलवे लाइननि साखाथियाव नांजाबनानै थानाय बे मार्केटनि नुथायखौ आं दिन्थिगासिनो दङ। लोकल या चालानी चाहिए सब बे मार्केटनिफ्राय बारलांनानै आं हंकं मार्केटसिम थांगासिनो दङ। नोंथांमोना नुनो मोनदों नैबे समायना नुथायखौ। बेयो रेल लाइननि साखाथियावनो नांजाबना थानाय डिमापुरनि मोनसे दैलि बाजार। बेवहाय जोबोर मुंदांखा मैगंफोरखौ नुनो मोनदों। लोगोसे बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों एम्बौ फाननाय, लोगोसे जों जा आलौ फाग्ला होनो बेखौ किल' 250 बे मार्केटाव एभेलेबल मोननाय जायो। नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया आं फैबाय हंकं मार्केटनि सिङाव हाबबोबाय। बेवहाय गोबां बिबांनि सुबुंफोरा जमा जाफैदों। नोंथांमोननो नुथायफोरखौ आं फारि फारि दिन्थिलांगासिनो दङ। आं दानिया हंकं मार्केटनि गेजेर गेजेर हाबलांगासिनो दङ। बेवहाय गोबां बिबांनि बायगिरि बिथांमोना थुबुर जादों। मानो होनब्ला साननैसो उनाव ख्रिस्टमास, बेवहाय गोबां ख्रिस्टान धोरोमारि सुबुंफोर दङ। बेनिखायनो जा हंकं मार्केटनि नुथाय बेयो दासान्दि जोबोद रोमो जोमो जादों। बेवहाय गोबां सुबुंफोर थुबुर जादों। गासै लोगो नोंथांमोन दानिया आङो हंकं मार्केटनिफ्राय ओंखारबोबाय। गोबां बिबांनि सुबुं थानायखाय खायसे जायगायाव आङो भिडिअखौ मोजाङै रेकर्डिं खालामनो हानायनि खाबु मोनाखै। मानो होनब्ला गोबां नारथिं नारथानि थाखाय जोबोर केमेराखौ सेभ खालामनो गोनां जादों। बेनिखायनो आं गासै रेकर्डिंफोरखौ लानो हायाखै। दानिया आङो डिमापुरनि नैबे हंकं मार्केटनिफ्राय ओंखारबोनानै डिमापुर रेलवे स्टेशनसिम फैफिनदों।